नंदू हॉस्पिटल के सामने खड़े होकर फूफू कर रहे? बीवी बीमार है, अंदर है। क्या हुआ भाभी को? वही औरतों वाली बीमारी। औरतों वाली बीमारी? खर्चा इतना। सिगरेट कितने की? 10 रुपए की। 10 रुपए की? और जेब में कितनी पड़ी? एक और है। मरने के लिए तेरे पास पैसे हैं, लेकिन बीवी को मौत से बचाने के लिए पैसे नहीं है। क्या बक रहा है? ये देख, मौत लिखी है इस पे, मौत। और ये सैनिटरी पैड पे जिंदगी। हंस मत। 2 सिगरेट के पैसे से भाभी को ऐसी खतरनाक बीमारी जो महावरी के वक्त गंदा कपड़ा इस्तेमाल करने से हो सकती है, उससे बचा सकता है। और सिगरेट ना पीने से अपने आप को भी खतरनाक बीमारी से बचा सकता है। यानी कि मौत के पैसे से 2 जिंदगी खरीद सकता है तू, एक अपनी और एक अपनी बीवी की। सोच, अब हंस। हीरोगिरी ये पीने में नहीं है, ये देने में है। Please be seated. जानानै थांनाय जाथाया जोबोद लाजिथावना। अपोजिशन पार्टीजों लोगोसे पाब्लिकआ डिपार्टमेन्टखौ जोबोद गाज्रि रावजों सोंखारिगासिनो दङ। बिदि जाबाय थायोब्ला डिपार्टमेन्टनि सायाव पाब्लिकनि भरोसाया गैया जालांगोन। एसपि साहब, जाथायनि सोमोन्दै मोजाङै बिजिरनानै हो। सार, जाथाय जानाय समाव अन डिउटि सोर दंमोन? सार, आं दंमोन सार। जाथायखौ नों बिजिरना होदो। मा सिरि जाखो? सार, जालांनाय जाथायखौ आं माबोरै बावगारनो? बेसे सफैखो नोंसोर? सिख्लाफ्रा फैसाखौ लाबोदोंना? दे, नोंसोर फैबाय था। सार, नोङो आंनि खथायाव माबोरै हाबफैनो हाखो? है साला! मोखांनि सिया बोखार। आं बुंदों मोखांनि सिया बोखार। जोहोलाव बाबुसो माथो? हिन्जाव बेपारि। मा नांगौ बाबु नोंनो? नोंनि जिउ। है, फाग्ला जाबाय नोङो? आंनावखि माबा मोनथाम मोनब्रै जिउ दङ, नोंनो होलाबायनो? एमएलए जानानै हारिखौ सिबिगोन ना बेफोरबायदि गाज्रि खामानियाव मुखुब थाबाय थागोन? मा घन्टा खालामनो नोंलाय? पावार दं आंनाव, पावार। पावार दं होननानै पावारखौ गाज्रि खामानियाव दाबाय। रायजो राजाया नोंखौ एमएलए सायख'दों सुबुं माहारिखौ सिबिनो थाखाय, हारिखौ दावगाहोनो थाखाय, बेफोरबायदि समाजाव गुबुंले बार होनो थाखाय नङा। आं मिथिगौ नों रिजर्टआव सिख्लाफोरखौ मानि थाखाय लेंहरदों। नोंथ' मिथिखागोन ना नोंनि बिनानावजों जे आं एखे खामानिखौनो खालामदोंमोन। मार मजानि सिख्लामोन खिन्थु। सिकिउरिटि! सिकिउरिटि! बाबु, माफ होदो बाबु, माफ होदो बाबु।
Cik paksa berkumpulan tamu baik. Sir, দরজা খুলি, দরজা খুলি। Jangkhrithaini Twisam, Jangkhrithaini Twisam, Twisam, Jangkhrithaini Twisam. Jangkhrithaini bariau sinyal hadang, dauma dausa kaugan, oma bermasih targan sial bundaya. Oi berai, be मोनाबिलि समाव बहा थानो? Oi berai. नै फिसौ, गामियाव मोसौफोरनि बेमार जासोगारदों। बेनिखायनो आङो मुलि लायनो हाग्रा फारसे थांनो नागिरदों। थगायाखैथ'। बेबायदि बोराय बैसोआव आङो थगायनानै फाब लानो गोसो गैया फिसौ। Jangkhrithaini bariau sinyal hadang, dauma dausa kaugan, oma bermasih targan sial bundaya. Sial bunda, aku semua kedua. Oi, Ratu! Oi, usuk!
मार आदा एमएलए रिन्दावा आंखौ थगायनानै आंनि गोथारथिखौ गैया खालामबाय नों बेखौ ओरैनो हगारनो नाङा हाबजागोन ना औ फै हाबफै मोनालाय जासे बहा थाङामोन नोंसोर जेरावखि थाङा सोंबाय थानो नांला देहाखौ दा माबायदि मोनदों नोंसोर सहराव थाङाखैमोनथ' आंनाव सोङाखैसो मानो बिदि खालामो नोंसोर सार जों सोंनाय मोनबा नों जोंखौ थांनो होखानाय नङामोन आखायाव गुलि नांदोंमोन एरखनथ' हाबाय नाथाय इनफेकसन जानायनि चान्स दं बेखायनो मुलि लायनो थांदोंमोन आं जाया जोहोलाव जोंनि गेदेमाया जेलावहाय दङ जोंनि आफादाव नों बादि सोद्रोमानि गोबां गोनांथि दाबादियाव नों माबा मोनसे जायोब्ला आफादा थारला थेर बेथेर जालांगोन आरो जोंनि सिमाङा सिमाङैनो थालांगोन मा लाबोखो गेबु फंबाय ना बेदर जेबो लाबोआखै आदामोन बायजोआव थासारिया जा गाज्रि माइरं आरो दालिल'सो मोनबोदों बेखिनिजोंनो सोलिथ'दो आदामोन आं थांथ'नोसै गेम्बु फंबाय औ आदा सामहालै थां फंबाय नोंनि बे हेफाजाबा थारैनो बाख्नायजाथाव नोंसोर न' बां नागारनानै बिसि फिसा गारनानै हारिनि थाखाय जा दावहा नांदों बियो जोंनि थाखाय गेदेर बिहोमा अब्ला जों बेखिनि हेफाजाबखौ मानो होनो हाया जानो थाथ'दो आदामोन दे फंबाय जोहोलाव दा मा खालामनो सिगांजों आवगायबाय थानोसै प्रपार जायगा मोननांगौ मानि आवगाय थानि सेंग्राफोर लेट्स गो बेयावनो गावबा गाव पजिशन लाना थादो रावबो एसेबो दावराव दाखालाम आंनि बिथोन मोनाबा रावबो फायार दाखालाम अभार जागोन देरहासार बै दंफांआव गाखोना नायथां
대라살! 왜? 라종 장난! 라종! 회피! Aku lòng bay. Lòng sao xin đâu người? Dễ sư biết dễ sư. Aku lòng bay. Jelo, ang Karzee, nunda rasu mau beri kamkas tu. Nona, sana sana sana. Saklom, nung sao jang này? Aku lòng bay. Saklom, sao jang này? Okrang, sao jang này? Biết sao? Khơi jang này, khơi jang. Berjalan bedeng. Kelah Jangkhrai. Biết sao? Negeri ku samlai. Sekarang, jadi serwat kalau baik, disuruh orang tertahan. Sebenarnya, sersani gula ikut. Raju, nung chidu na? Okay, itu sa, let's go.
Sir, we need more manpower. Just समझ सोच रहे थे वैसा कुछ नहीं है. They're large in number and very very strong enough. अरे तो फिर पीछे हट जाओ ना. सर ये आप क्या कह रहे हैं? जब तक ऊपर से ऑर्डर ना मिले कंपनी को फॉरवर्ड नहीं करना है. ठीक है सर. जय हिंद सर. MLA रिन्दावखौ बुथारनाया गाज्रिद्राय जाबाय दां. बिदावसा बेखौ बुथारामोनब्ला आरोबाव गोबां सिख्लाफोरनि गोथारथिखौ गैया खालामबावगौमोन बियो. आं बुजियासै. बिनि गासै जिउ जारिमिनखौ मिथियो आङो. सार साख्रिया जामारगोन ना? हा हु फाननानैसो जोङो रांखौ होफैगौमोन. नोंसोर जेबो जिंगा दासि. हा हु फाननानै मा खालामनानै लाबोयो? साफायाव 4 लाख रांल' लाबो. साननैसो उनाव एपइन्टमेन्टआ नोंसिनि आखायाव. बुजिबाय? दे थांदो नोंसोर बिदिब्ला. बेफोर गासै खोथाखौ किम्बु आंनो सानसेखालि खोन्थाफैदों. आंनि बिनानावनि जिउआव जाबाय आरो गुबुन सिख्लाफोरनि जिउआव बेफोरबायदि दाजाथोंसै. बेनि थाखायनो आं. सार औ राजुनि देहा जोबोद गाज्रि जाबाय. हा? राजु? आदा आंहा बारा सम गैलिया. मानो बिदि बुंदोंनो राजु? औ आदा मोजां खोनासं. आंनि न'आ बाक्सा जिल्लानि खारिमुरा गामियाव. आंहा न'खराव बिमा बिसि आरो सासे उन्दै फिसाजो दङ. राजु बांद्राय रायलायनो नङा राजु. देहाया लोरबां जागोन. गाज्रि दामोन आदा. आं नैबे रांखौ दिनै एसे गाबोन एसे आंनि फिसाजोनि थाखाय दोनथुमदोंमोन. हायोबा आदाया बे रांखौ राजु? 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 आयै आफा गोख्रै ओंखारबोलाय. एसेबां गोथाव ओंख्रिजों ओंखाम जाफाबाय थानाय समाव मा डिस्टार्ब मानो होसोख्लायबायखो? मा जादों? आं फासाबायलै आफा. बेबो थाल्ला 92 जौखोन्दो लानानै. नंगौ? आयै फासा मारबायसो आंनि फिसाया अना खानानो. औ आयै. हाबे सनाथि नालाय माब्रैथो जाखो? बेबो फासाबाय स्टार मार्क लानानै. ओह सनामथि बिमा मुलि बायनो हरनाय आंजोंसो फैफाबायना. न आं हैना फैनि. लोगो हमनायनि बाहाना. लोगो हमनायनि बाहाना? फोथायबानोलै नों हैना फैलाय. मिथिखागौ दे आं नोंखौ. मिथिखागौ नोंखौ? थांदोलै थांदो बिहालाय बिदिनोखा. गोदो सोर एदावबाय थायोना इयो आफा आंखौ. मादै सनामथिया न'आव दंना गैया? दङ. नै मादै नै गुजुनाय आरो गेस्ट्रिकनि मुलि आंजों थांफादों ना? नै आहा बेखौ दानो मोनजायाबानो बारासो जासिगौमोन. खै थाखा लानाय? आं होआखै सनामथिया गावनो होखादों मालाय. ओइ सनामथि दैमा सेराव माबा गरायथां नाथां ना ओंखारदोंनो. फोलायनायना फैनि.
नंगौना नङाथाय जानो नंगौना नङाथाय थलायनाय ना बैनि थोद थांलाबायनो बायो आङो थां ओंखाम जानोबो जेबो गैया नाफोर मोनबाय बायब्ला हमनानै लाबो थ'दोब्रा फै बोरैथो ना गिदिर ओंखारदों होननायालाय आंलाय साला आंखौ बेयाव थगायनासो लाबोदों बाथ्रायाव हाजोबा फोरमायनो आङो दि नोंनि अननायनि गुमुरखौ बोखारनो हालिया खोमोरनो हालिया नोंनि सावगारि गोरबोनि नोंदि आंनि थारै फागि आंदि नोंनि फागोना बे जोनोमा फैमाल नङा नोंजों आगान सुरनाया बोरै फोरमायनो सोदोबजों हाजोबा नोंनि अननायनि गोथौथि मोजां मोननाया जुगामि सानैनि थाबाय थाथों जुगे जुगे जानानै थाबाय था आफा नोंनि टिउमार अपारेशनखौ डक्टरा 2 दाननि उनाव खालामसिगोन आंनि बेमार सेमार बान्दो जोहोलाव नों बबे कलेजाव फरायगोन बेखौसो थिरांथा ला गोरलै नङा आफा सहराव थानानैसो फरायनांगोन हा हु फाननानैब्लाबो आं नोंखौ फोरोंनो नाजागोन फिसा ना नों फरायनो गोसो गैलिया गोसो थामालाय मा जानो आफा गासैबो थाखा फैसासो थिनो आं बेफोरखौ जेबो मिथिया नों नाथाय सहराव थांनानै फरायथारनांगोन नोंनो बुंदो आयै आं मा खालामनांगौ नोंसोर बिफा फिसाज्ला सानैजों जा मोजां मोनो खालामदो आदा नांगौब्ला आं रुवाथि थाहैगोन
थेवब्लाबो नों फरायनो थाहैदो। थोद फाग्लि आं थानायावलाय नोंहा मानो रुवाथि थालायनांगौ ओंखाम खुरै थां थां खुलुमबाय सार बबेनि नोंसोरलाय एसेबां फुङाव मानो फैलाबायो सार जों दागगारि गामिनि बे बोसोराव जोङो डिग्री आनजादखौ मोजां मार्क लानानै उथ्रिसारनो हादों ओमफ्राय आं दा मा खालामनांगौ सार जों जोबोद गरिब न'खरनिफ्राय फैदों सार फरायनायनि खरसानि थाखायसो सारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोननो थाखायसो फैदोंमोन सार मा बुंखो नोङो इसिबां मथा थाग्रा सेंग्राखे फैसा बिलाबायो सिख्लाफोरनि खोथाया एसे बेलेग आं हरगोन नाथाय नों बादि सेंग्रानो नङा मा थिक नों फैसाखौ लानानै गाबोन बाइक बायला हैयोब्ला बुंनानै बेसेबां नांगौ नोंनो जागोन दे सार उनाव नांफिगौ जायोबा फैफिननोसै मा जाखो मानो थांखो सनामति नोंनोथ' हरनो होनदोंमोन ना मानोथ' हरखाब सिखारबोनाय नोंलाय आं बिनि आखल आखुखौ एसेबो मोजां मोनथाराखै नाङालै आंनो बेबायदि एमएलएनि फैसाखौ आरे फैसाखौ लाग्रोबानो जायोमोन ना उन जाबाय थागौमोन बिनि महर मुस्रिखौ नायनानै आं मा बुजिदों नों मिथिगौ मा बुजिनो रां हरखांनायनि उनाव रांनि सोलाय उन्दुनोसो लिंगौमोन बियो आंखौ हैद नंगौ नङाब्रा हामदोंबोलै बिदिबा लायोआनो दासो सफैबाय नोंसोर सानैया औ आदै नोंसोर सानैखौनो दहायनिफ्राय नेगासिनो दंमोन जोङो मा जादों आदै जोंहानि न'खरजों माबाफोर गोरोन्थि जाफ्लांबाय नामा बिदि नङा जोहोलाव नोंसोर सानैनि रिजाल्टआ जोंनि गामिनि मानदान्दाखौ गोबां गोजौआव दिखोबाय नोंसोर सानैया जोंनि गामिनि थरनै जोंथि हाथरखिफोर एबारनिफ्राय नोंसोर सानैनि फरायनाय लिरनाय गासैबो खरसाफोरखौ जोङो गामिनिफ्रायनो होनाय जासिगोन आदै नोंथांमोननि बे हेफाजाबखौ आं थैब्लाबो बावनाय नङा आदै जोहोलाव दा मा खालामनो सानदों गोदोनि बादि जोंनि आफादा राफोद नंलिया गोबां सेंग्राफ्रा आख' फाख' जानानै दं खुगाजों गुलि हरनानै बर' बिमाखौ सिबिनो थाखाय लानाय समाया आंजों थैनायजों लोगोसे थांफागोन बे समायखौ आं माब्लाबाबो सिबिनो बावनाय नङा हाजारखि खैफोद फैथों हाजारखि बारहुंखा फैथों सोरबाफोर गावखौनो लोरबां सानबायब्ला हारिखौ सिबिनो बानाय मोनबायब्ला बिसोर सोरखारनि सेराव आखाइ दिखांनो हागोन बेयाव रावखौबो बादा होनाय जानाय नङा आंनि बुंनाय रावफोरा बेफोरखौ फोरमायाखै जोहोलाव बेवहाय रावबो आखाइ दिखांनायनि खोथा सानाखै आफादाव जायफोर लबिया गिख'फोर दंमोन बिसोरो आफादखौ गारनानै ओंखारबायानो सोरबाया राजखान्थि लिडार सोरबाया थिखादार सोरबाया जुवारु मदारु जाहैबाय आंनि सोंनाया बेसो दा जों मा खालामनांगौ गोदो जायफोर खामानिखौ मावबोदोंमोन बेफोरखौनो माव थैनाय थांनाय गिनो नाङा हारिनि गुबुंले जाना थानाय बारखौ गोग्गो खालामनायाव थै थांना जा बिदसा ग्रुपखौ साननैसो दैदेननांगौआ नोंनि आखायाव थाबाय गामि गामि मबिलाइज खालाम जोंनि सोलेराव जेब्लासिमनाखि जिउ थागोन
अब्लासिम जों हारिखौ सिबिलांबाय थादिनि। लोगोआव सानैसो सेंग्राफोर लांफादो। नोंनि देहाया दासिमबो मोजां जाजोबाखै। नांथ'लायला बिरदाव। हानजा सुरनानै थाङोब्ला पुलिसफ्रा जोंखौ सन्देह खालामगोन। थाथ'दो, आं थांसै। रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर' हारिनि गेजेराव गुबुंले बारा जेरैथिंबो बिरफुंलाजोब्बाय आरो बेखौ जों गोथार खालामनो जों साफ्रोम बर' सुबुङानो गेदेर बिबान लानांगोन। नङाब्ला बे गुबुंले बारा जों गासैखौबो मन'जोबगोन। फंबाय बिनानावमोन, नोंसोर हाजासे फराय आरो फरायना गेदेर गोलाव सुबुं जा। जोंनि हारिनि गेजेराव फरायनाय अनजिमाया जोबोर खम, जायनि थाखाय जोङो गुबुन हारिजों गादब जाबोगासिनो दं। बेफोरखौ मा बुंलाबायदों सार? आसामिस कबाय केला अखमत थाखि अखमिया नाजाना नाखि? आसामाव थानानै जों जोंनि रावखौ रायज्लायनो मोनाब्ला गुबुननि रावखौ रायज्लायोब्ला जोंनि रावा थैलांगोन माथो सार? हे आल्लाह, तय तो हसाके लराबुरक उग्रपन्थी बनाबो। ओइ, तयरफ्रा जाबिनावल लाठिचार्ज करो केला? रायजो राजा नोंथांमोन, नोंसोर गासैबो न'आव थांथ'दो। न'खरफोराव गासैबो सामोलि थाबानो जाबाय। Hey! Next time teneka gathering dekha pali direct lokabo forum kela. Ada? बिरदाव? आदा। मानो फैलाबायदों नोंसोर? थासारिया जोबोर गाज्रिथार। गिनाङा। आइ आरो सानबिलिया माबोरै दं? दं बिसोर। सानफ्रोमबो गिलुं गिलुं सान बारहोगासिनो। मोनसे खोथा, बेवाइफोरा दान मोनथामाव दं। थारैनो? औ, नों हायोबा खनसेबाबो लोगो हमनानै थां। बेवाइफोरा नोंनि खोथा सानैनो रानज्रिदलांबाय। गासिबो आंनि थाखायनो जाजोब्बाय आदा। बिदि नङा बिरदाव। हारिखौ सुथुरनिफ्राय रैखा खालामनोब्ला नों आं सोरबा सासेयाथ' ओंखारबोखानांगोन। बिदि रावबो ओंखारबोआब्ला हारिया गोमोरलांनानै रेगाल' जानानै थालांगोन। नंगौ आदा, जों थांथ'नोसै बिदिब्ला। दे। मोजाङै सोलि आदा। नोंसोर थांग्रोदो। नाथाय सार, नोंखौ हारसिं गालांनायखौ गोरोन्थि जागोन बायदि मोनबाय आं। जिंगासिनाङा, नैबेखौ लांफा। जागोन सार। सानबिलि। हारसिं जाबाय बिरदाव। आइ आफाया आंखौ नागारना थांबाय बिरदाव। आं हारसिं जाबाय। गाबनो नाङा सानबिलि, गोसोखौ हमथा। थुदो सानबिलि। नाथाय बहा थांनो बिरदाव? आं नोंखौ जुलि खालामनोसै।
आइ सानबि नोंखौ बे समाजनि मानसिफ्रा रावबो हेफाजाब होनो फैनाय नङा नों साख्रि गैयाबालाय बहा बिहामजो मोननोलै आयै एफा गेदेर फरायनानैलाय नोंहालाय मानोथो साख्रिखौनो नागिरा साख्रि आरो हिनजाव एखे थाखा फैसा गैयाबा जेबो गैया अब्ला जाथाया बिदिसो दे माथो खालामबावनो आइयाबो बावैसो सिगां बिहामजोनिसो खोथा रायखांदोंमोन फै आइ आथिं आखाइ सुना लाग्रोदो आदा जोंनि हारियाव नोंबादि गोरों सुबुंनि गोबां गोनांथि जानानै दं आं मोजाङै बुजिस्लाबासै नोंथ' गोबां गोजौ थाखोसिम फरायबाय आरो गोबां गियानबो आरजिनानै लानो हाबाय बे गियानखौ ओरैनो बोनथुमनानै दोननो नाङा आदा नों जेरावबो बर' गामि गामि बेरायनानै
मोनफ्रोमबो सोलोंथाइनि गोनांथिखौ बयनोबो बुजायना हो मानोना जों गुबुनजों गादबजानायनि गुबै जाहोना बेनो जागोन बिरदाव आं आंनि फारसे नाजागोन नाथाय आं हारसिं मा खालामनो हानो जागायनाया जेब्लायबो सेनिफ्रायनो जागायो आदा बा आफादाव हाबनानै गोग्गोम गियान लाबोबाय माथो नोंलाय आदा नों दाबो उन्दुवाखै पुलिसफोर फैगोन साननानै नेबाय थादोंमोन आं थांसै आदा सानबोलि आरो आइखौल' नों जोथोन लानांसिगोन थां फंबाय आइ आरो बेवाइफोरखौ आं जोथोन लागोन नोंल' मोजाङै था दे थांदो दे साननाय फारिखौ माखासे बुंलाय आं हाखायो आयै नों थगायदों दे बुंलाय आं थगायाखै आइ आं बुंबायना आं हाखायो दे हाबै सनाय हाखायनो हामानोथ' हमथाबाय थाखो आलासिखौ सिनायासै आङो फै जिराय फै आइ आं गेलेनो थांसै आं आफादनि नोङो राजुनि बेवाइफोर ना औ आरो मादैया राजुनि बिमा औ आदै पुलिस आर्मिजों बुजाबायनानैनो सानायानो हामथारला सानफ्रामबो अयथासारल' मानोबा फैब्रबनाय जाखो गाव फैयासै राजुआ बे रांनि थफ्लाखौ हरफादों गावलाय मानोथो फैयासै बे सनाखौबो राजुआ नानिनि उननि थाखाय हरफादों बेवाइफोर मा जामारदों थारला बुंखादो बेवाइफोर मादै राजुआ गावथार जाबाय आया फिसावा दाउ अमा
माबायदिसो गावथारजामारबाय नोङो मा खाफाल लानानै उजिफैयामोन नोंलाय बे पापसिनि गोरबोआव आयै फिसावा आयै फिसावा दे फंबायमोन नोंसोर बे गामिनि मानसिफोरखौ मानो ज' खालामदों गोख्रै बुंदो थासारिया बेसेबा गाज्रिथार दाना आलासिफोरा ग्रिद ग्रिद सफैलायगोन रायजो राजाफोर बर' बिमानि थैखौ सोरबा सुथुरफोरा लेवार फांसंफोर बायदि सोबगासिनो दं आरो बर' बिमाया दिनै एसे गाबोन एसे नोरजिया जालांनो हमगासिनो दं जोंनि राव हारिमु सिनायथि बेफोर गासैखौबो सोरबा सुथुरफोरा बे बुहुमनिफ्राय खोमोरलांनो नाजागासिनो दं नाथाय जों सोरबा बिमानि फिसा जानानै गावनि मावनांगौखौ बावनानै दं फंबाय जों दा मा मावनांगौ बे खोथाखौ थोंजोङै बुंदो जौ संनायखौ गारनांगोन रायजो राजाफोर गाव गावनि फिसाफोरखौ मोजां सोलोंथाइनि लामाजों आगान सुरहोनांगोन गोबाङानो बुङो जौ सेरेबा हारिमुजों थानाय मोनसे सोमोन्दो होननानै नाथाय बियो नंखाय रायजोफोर जौ सेरेबा हारिमुजों थानाय मोनसे बाहागो नङा बियो मोनसे गाज्रि हुदासो सार आलासिफोर फैबाय थांनांसिगोन रायजोफोर नोंसोर दा गाव गावबागाव न'आव थांथ'दो ननसेन्स नों आंजों जवान लागायनो फैदों थां नों उनावहाय गसंनानै थाहै नङाब्ला आं दानो बे खथानिफ्राय ओंखारलांनोसै खांख्राइ साम' जानानै फैयो नालाय रुमानो गेसाव गेसाव मोनामजोब्बाय Cell is the structural and functional unit of our body. ইয়াৰ অৰ্থটো হ'ল ओइ र' बे कलेजाव सोरखौबा खालामनानै फैनाय नुदों नामा नोंसोरो सोरगिदिं नायलाय आखायाव गाद ओइ लरा नोंनि मा जायो बे सिख्लाया बयद' बिउटिफुल माथो खांख्राइ जाग्राफ्रादि एफाग्राब सुन्दरी जायो आज ये देखा पालू किसे आছো তলছা বলি কইছ না जोहोलाव जोहोलाव आंनि थाखाय बेयाव फरायनायखौ जाथाव जानाय नङा बायदि मोनबाय आङो साहस लाखि सनामुथि मोनसे गिदिर आसा लानानैसो गामियारिफ्रा जोंखौ बेयाव फरायनो दैथायहरदों बिसोरनि फोथायनायखौ जों माब्लाबाबो सिफायनो मोननाय नङा जेसेबांखि जेंना जेंसि फैया मानो जों जोंनि फरायनायखौ फोजोबना थांनांगोन दहाय क्लासरुम सिङाव जानाय जाथायाव जोंबो दुखु मोनदों जोंबो गासैबो बर'सो बर' नाथाय नोंसिनि गाननाय जोमनाय रायज्लायनाय गासैयावबो माथो बर'नि सिनायथिखौनो नुनो मोना थासारिजों गोरोबनो थाखाय जों जोंनि माखासे सिनायथिखौ खोमाना लानो गोनां जादों दिनै नोंसोरखौ खालामनाय बायदि जोंखौबो सिगां बेबायदिनो खालामबोदों फरायनायखौ लाखिनो थाखाय जों दिनै रावल' नङा जोंनि गाननाय जोमनायखौबो जों खोमाना लानो गोनां जादों सोलोंथाइ लानो थाखाय
गावनि हारिमुखौ खोमाना लानांगौब्ला बेबायदि सोलोंथाइखौ आंनो नाङा। गासैबो बर' फरायसाफ्रा नोंसोर बायदि हारिमुखौ सोलायनानै सोलोंथाइ लानांगौब्ला जोंनि हारिमुआनो गोमालांगोन माथो। ओ फाग्लि थाबायनाय जाखो नोंना? फाग्लिया सिक्सिथारमोन। दासो सिनायदों बिमाफोरखौ। ओइ सोलायदों। सोलायनो थिनदोंना? सोलायबाय। बांद्राय साबाय नामा? सायाखै दे। नुदों जों दिनै दख'ना गाननानै फैलायबाय नालाय सिगांनि बायदि खुबैफिनलायबाय। बेबायदिबा जों माबोरै जोंनि कर्सखौ फोजोबनानै थांनो हानो? गोसोआव साहस लाखि। गाबोनबो बेफोरबायदि खालामबावोब्ला जों पुलिस स्टेशनाव थांनानै कमप्लेन हैगोन। थु दा थाखो खथायाव थांसै। বস্তুটো মানে এনেকুৱা আছিল, মই কিবা কৰাতে মানে ফট কৰি बोरमा फानदा नामा नोङो? सिख्लानि उनाव थाबायबाय थानो? बे मालखौ खिन्थु ओरैनो खारगौ जानाय नङा दे। गामिनि फ्रेस माल। মই কিবা এটা দেখিছো দে, তুমি নটিছ কৰিছা? सिख्लाखौथ' आं नटिस खालामगासिनो। হট পাগল, মই সেইটো কোৱা নাই। মই তেওঁলোকৰ মাজত একতা দেখিছোঁ, আৰু যদি তেওঁলোকে এক হৈ যায় তেনেহ'লে আমি তেওঁলোকৰ ওপৰত ডমিনেট কৰাটো নাইকিয়া হৈ যাব। অলপ চিন্তা কৰ। र' आं माबा मोनसे खालामनि, टेनसन दाला। थ' बेखौ जाग्रोदो आफा। उन्दुनाय समाव आरो गरसे दंबावो। बेसे जाबावनो? जानो बानायलांबाय आं। मुलि जानो बायोबा बेमारा बहाथो हामनो? बहाथो मा बेमार जालाबायदों आंहालाय? आं माथो जेबो उसुबिदाखौनो मोनाखै। नोंहालाय माब्लाथो बेराम जादों बुंफेरो? सानफ्रामबो लाखोमानायल'। है जाथारालै नोंसोरजों। माबाहाय बिफा, आं जोहोलावखौ माबा जानाय बादि मोनगासिनो दङ। जालालै नोंजों। ओइ बिबारि, नोंमानो गामिनिफ्राय जौ नागिरनानै होफैदो। लोंलाबाय आं। आंहाबा फिसालाया ओंखाम जादोंना जायाखै? जायाखै। जानोनो गोसो गैथारि मोनदों आं। बिदि जायालासे थायोब्ला देहाया मा जानांगौ? जागोन र'। दा हस्टेल गेटआ बन्द जायोब्ला प्रब्लेम जागोन। नोंखौ दोनना फैग्रोनि आं। हस्टेलावनो हाबनो बाबायसो आङो। बिराद गाज्रि गाज्रि सिख्लाफोर ज' जानानै दं बेवहाय। मुगैनोसो ओंखारो आङो। साननैसो खस्थ' खालामना थाबावदो। आं रुमनि लाहार फाहार खालामगोन। आङो कलेजनि थासारिखौनो गिखांनायसो मोनो। माखासे सिनियर स्टुडेन्टफोरनि आखल आखुफ्रानो जुनारफोर बायदिसो। माब्ला मा खालामगोन रावबो उदिस मोननाय नङा। आं न'आव थांफिननोसो लुगैबाय। थुदोना गाबोन थांफिननोसै। बांद्राय गिनो नाङा सनामुथि। बांद्राय गियोब्ला माबा माबि गोरोन्थि जाफ्लांनो नागिरो। आं नोंजों अराय सम थाफाबाय थागोन। आयु खावलाय माथो स्लिम स्लिमथार साफालै। এৰি নাই। थ' माथो रमियो जुलियेटसो आंखौ कमप्लेन होनो फैदों? दे होबाय था बायजोआव मानि मोख्रा दं? नोंखौ लोगो हमाखै?
आइदे बिसोरखौ थांगौबा साननानै खथा सिङावसो हाखुमानानै दंहैयोमोन आं बबेनिफ्रायबा फैदों चाइनिस ना जाय मा ना जायनो मोखां गन्थं मेगन बुखे আপনি চিন্তা করিব নালাগে পাপা बेसेबां धैर्य लानो हागोन बिसोर ओरैबायदि टर्चार खालामगोन बे जायगाखौ सानसेब्लाबो गारनानै थांनांगौ बिसोर दे दहर काम करि थाक बर' फरायसाफोरजों जुदि रिजाल्टआव बारस' जायोब्ला आंनि जेबो मान सनमान थानाय नङा वाह सार नोंथांनि बे मेन्टेलिटिखौ सेलुट खालामनांगोन जोंथ' मिथिगौमोन सासे फोरोंगिरिनि थाखाय सासे फरायसा गावनि गथ'जों समान होननानै बेवहाय जेबो जाथि बर' हारसा मुस्लिम जेबो खोथा गैया होननानै नाथाय बेयाव ओइ गथ' आं सोर मिथिगौ नोङो मिथिगौमोन आरो दिनै बांसिन गोथौयै मिथिबावबाय सार नोंथाङा बे बाथ्राखौ ट्रिटेन सानो ना मा सानो बे नोंथांनि खोथा एग्जामाव जुदि जों मोजाङै लिरनो थाखाय सुबिदा मोनाब्ला आं बे बाथ्राखौ सेन्ट्रेल लेभेलसिम लांगोन सोरखौ धमकि होदों नों आं दहायनो बुंखादोंमोन नोंथाङा जा सानो सानना लानो हागोन होननानै खोनासं लोगोफोर बिसोरदि जोंखौ मोजाङै आनजाद लिरनो होगोन बेखौ माब्लाबाबो दासान बिसोर जोंखौ बायदिसिना सोलो बाहायनानै गादबना दोननो नाजाखागोन नाथाय जों बेबायदि जेननानै थानो मोननाय नङा नाथाय बिसोरदि बेसेबांबा बुरजा जों सानैसेल'जों बिसोरनि हेंथायै गसंथेनो हागोनसै हागोन मानो हाया जानो गोसोनि बोलोनिल' गोनांथि दं नाय लोगोफोर दिनैनि बेबायदि थासारिखौ जों जुदि गिनानै फावसायना थायोब्ला बे एखे थासारिखौ फैनो गोनां इयुन जोलैफ्रा भुगिनांगोन आरो बेबायदि जायोब्ला जोंनि बर' फरायसाफ्रा माब्लाबाबो गोजौ थाखोसिम सोलोंथाइ लानो हानाय नङा ओइ ओइ र हरि ओइ हम बेखौ मा जाखो ओइ ओइ तहते बेसी देखायस ना आला हगार एसे आसे माने बुरा आंखौ हगार गाबोन जुदि बे बुथेमरखौ लानानै कलेजाव फैबावोबा मानो कलेजाव फैनो मोनाबा जोंनि लाइफआ मा जानांगौ जाखो नोंनि लाइफ नोंनि जायगायाव फरायथां जोंनि बेयाव नङा बे जायगाया मारै नोंनिल' जानो मोनखो आरे इमान क्यों बके बे मारिया हैट सा हैट गाबोननिफ्राय कलेजाव नुबावनांगौबा जेसेबां हायो थाब ओंखारलां बुजिदोंना खोथाखौ मा होनदों जेसेबां हायो थाब ओंखारलां हेलो मेम सनामुथिया हस्टेलाव सहैबाय नामा फैयाखै माथो हा सहैयाखै बहा थांनो नागिरदों सोर मा जादों निमाहा होदो जोहोलाव जों आरो बे कलेजाव फरायलिया जिउनिफ्राय फरायनाया देरसिन नङा सरि रथलाय नाथाय मानो एन्टनि मोनहा बर' फरायसाफोरखौ जानला मोनला बुलाबायदों बिसोरो जायखौ मोनो बेखौनो गाज्रि आखु दिन्थिदों आंखौबो दासो गोबाङैनो बुना हरदों नोंसोर गिनो नाङा लोगोफोर जों खौसे जानानै जुजियोब्ला बिसोर फावसायफिनगोन बिसोरजों जुजिनोब्ला बिसोरबायदि जुनाद आखुनि जानांगोन नाथाय जों बिसोरबायदि जुनाद आखुनि जानो हानाय नङा थादो जोहोलाव रथलाय र बर' फरायसाफोरखौ बुदों गाज्रि आखु दिन्थिदों अब्लाथ' सनामुथिखौबो साला सालिफ्रा थोर थोर गिजोब्बाय खोमा थफ्ला थफ्लि लानानै न' फारसे रावना होजोब्बाय बिसोरो
बै सासेखौसो लोगो मोनासै जोहोलाव ना मा होनो लेदारा बेनोमोन नङा होमबा गैला बेबो खारबाय खोमा मासे जोहोलाव नोंलाय नोंनिनो खोथा सावरायगासिनो दंमोन जों ओमफ्राय माथो नागिरना फैदों आरो मालां फैनो बेलाय गावनि सिखिरिखौ नागिरना फैयाखै बियो अ येस बावदोंसो बेचारि नोंखौ नेनानै गैयामोन बियो जोंसो ग्रोब लोगो मोनहैबाय नोंखौ नेना थानाय जायगायाव एफा गोजा जाहाबलायनाय आपेल फिथाइखौ खुगा सेराव मोननानै सोर कन्ट्रल खालामनो हानो खंख्र' गंसि खालामनानै लांबाय बाल जंगलाव मंगल खालामो ओइ जेक नोंनो खोन्थादो ना जंगलाव मा जाया आं लाजियो ब्लाउसखौ हले आंनो बिसिगोरदों दख'नाखौ हले थगायनो मोननाय नङा दै आरो बिनि उनाव सुब मुलुगखौ नोंनो जागायग्रोदों थैबायसो नामा मानसियालाय दे हगारहैदो ए तेजाफुट आम्ही तास खेळी असू अरे ओए कौन मोनालिसा जल्दी आ आफा नोंना मेडिसिन कर्सआ साननैसो उनाव जोबसिगोन बेनि उनाव अपारेशन खालामनो थांखानांसिगोन नोंदाया गैयाब्ला नोंसोर हास्लाबनाय नङा फिसा साननैसोनि थाखाय बेबा फैथ'नो हागोन ना हाया ना क्लासफ्रासो जाफुथारदों बियो फैनो हायाबाबो गामिनिनो सोरबा सासे गोरों मानसि लांफानोसै
आयै फिसा मा जाखो आफा सनामुथिया गैला आफा मा फैबाय आयै बेबो मा जोबोद गाज्रि आयै आफा बेबो मा जोबोद गाज्रि आयै सनामुथिया गैला आयै दागाबसै फिसा मोनसे गोमोथाव जाथाया दिनै हादरनाङै गासै सुबुंफोरखौ संसिखांहोदों। जोहोलाव बर' मुंनि सासे फरायसाया गावनि गोसोथोनाय सिख्लाखौ कलेजाव फरायनो लांनाय फावै खायसे गाज्रि सुबुंफोरनो फाननो नाजायो। थि समाव कलेजनि खायसे फरायसाफोरा जोहोलावखौ हमो, नाथाय बोलोगोरा जोहोलावा फरायसाफोरखौ गाज्रि जाथाय खालामो आरो गावनि गोसोथोनाय सिख्लाखौबो बुथारनानै दैयाव गारहरो। रायजो राजाफोर, दिनैनि रादाब बिलाइयाव जा ओंखारदों बे गासैबो नंखाय रायजो राजाफोर। सनामुथिखौबो बै पापिफ्रानो जिनाहारि खालामनानै दैयाव गारहरदोंमोन। आयै फिसा नों मानो नागारनानै थांखो? बिफायाबो नागारनानै थांबाय नोंबो आंखौ मानो नागारनानै थांखो? जोहोलाव, जों नोंखौ मिथिखागौ नोङो बेबायदि सेंग्रा नङा होननानै। थेवब्लाबो जोङो नोंनि खुगानिफ्रायनो मिथिनो लुबैदों थार जाथाया मा जामारदोंमोन। आं नोंथांमोननि आसाखौ जाफुंहोनो हायैनि थाखाय खर' गंग्लायै निमाहा बिनाय थाबाय। रायजोफोर, जों गामिनिफ्राय बायजोआव ओंखारलांनाय लोगो लोगो जों बर' हारिनि सिनायथियानो गोमालाङो, जोंनि मोन्थाया गोमालाङो। जोंखौ खांख्राइ साम' जाग्रा होननानै मुगैयो, नासयो, गादबो, थाखो खथायावहाय जोंखौ आलादा फज'ना दोनो, आइजोफोरखौ गाज्रि नोजोराव नायो। गाबनांला। माखासे बर' सेंग्राफोरा हाग्रायाव थांनानै मानो रायजो बिदों, मानो गावनि मोन्थायखौ बिदों आं दासो मिथिबाय। हामबाय। आंखौ निमाहा होदो मादै, आं सनामुथिखौ रैखा खालामनो हायाखिसै। आयै फिसा बेबायदिसो खालामनाय जाबाय नोङो। नायबा नायनो। ओइ जायगानिफ्राय दादोन नङामोन नै। रायजो राजाफोर, आं गोसोब्ला दानो खारखोमालांनो हागौमोन, नाथाय खारखोमालांनानै आं गावनि लोरबांथिखौ सिनायथि होनो सानाखै। आंहादि जेबो दाय गैया बेखौ नोंथांमोननो फोरमान होनोसो आं गावखौनो गथायनोसै। उसि बाबु, नों जेबो जिंगासिनो नाङा, आं खारा। जागोन सार। आंनि फिसाखौ दालां लांनो आयै नों दागाबसै बिबारि, आं गैयि समाव नों आइ आफाखौ नायफिननो हागोन ना? हागोन ना नों? औ हागोन आदा। माखौ दारायलायबाय थादों बेहाय? गोखै लाना फै। ओइ लाबु चल। थादो आफा। नों आंनि फंबायनि मोदोमाव आखाइ होग्रा। बोरै मोनदों हा? बोरै मोनदों? ओइ ओंखाम दै दा होखाबायनो। बेसां देहानि गरम आइगोनांबो। मा मोनलाय नानि? जिराय। सार, दिनै फुङाव आदाखौ जेबो दाय गैयालासिनो पुलिसफोरा हमनानै लाना थांदों। माबाफोर दाय मावाखै बे? जेबो मावाखै सार। सार, आंनि फिसालाया बिदि नङा। बे ओनसोलाव बांसिन नामा लानानै पास खालामदों सार। बेबादि गथ'खौ नोंथाङा नायफिनाब्ला। र' आंथ' नायफिना होनना बुङाखैना। जाथायखौ आं एसे सालिजारि नायनि। नै नानि,
नोम्फा बोरायखौ खस्थ' लाबोफाबाय थानो नाङा। माबाफोर सावरायनांगौ दंब्ला हारसिं फैनो हागोन। जेबो सिन्था गैया। जागोन दे सार। नोंसोर थांग्रोदो, आं सावरायसिगोन। Hey, Scott! नै नोम्फाया नोंनो ओंखाम लाबोदों। Hey! Scott, नै! Hey! Hey, नै भाइ, लकेल मेट संख्रै। नै लकेल मेट संख्रै। न'ला गारे गानायनि। गारे थाब हामसिगोन दे नोंना। दै लोंनो न' नै आजाव दैया नै न' दैया नै आजाव नै दैया नै न' आजाव नै नोमा नै न' नै आजाबाव नै दैया नै आजाबाव दै लोंग्रा नोङो। आफा, नोंना मेडिसिन कर्सआ जोब्बाय। गाबोनसिम मेडिकेलाव थांग्रोनोसै। बिबारि आइ, नों दायो हमजानानै दङ। बेबादि समाव आं गावनि मेडिकेलाव थाङोब्ला मानसिफ्रा आंखौ मा होनगोन? नाङा आइ, जेरावबो फैयागौमानि आंबो जेरावबो थाङा। थांनांगोन बिफा। नोंहा माबा मोनसे जाफ्लाङोब्ला जोहोलावा जोंखौ दुसिगोन। नंगौ आफा, आइयाबो थार खोथाखौनो बुंदों। सोरबाया मा सानो बेजों जेबो खोथा गैया आफा। नोंनि बेमाराल'सो हामनांगौ। जागोन दे, थांसिगोन आं। नाथाय खेबसे जोलाखौ नायनानै फैनायनि उनावसो अपारेशनाव जिउ गोमालाबायोब्ला बहाबा फिसालाखौ नुनाय नङा आं। आफा, नों मानो बिदि बुंदों? नोंहा जेबो जाया। सुनि खोथा बुंनायखौनो नागारा बियो। नोंथांमोना जोंखौ मानो जोलाखौ लोगो हमनो होआखै? बिदि नेमखान्थिथ' गैया जानांगौ। बिमा बिफायानो गावनि फिसाखौ लोगो हमनो मोनै। हारे बिसिबां बुंनांगौ? गोजौनिफ्राय अर्डार गैया होनदों लोगो हमनायनि। फिसा, नोंहाबोथ' बिमा दंखायो जानांगौ। नों आंनि दुखुखौ बुजिनो नाजा। फिसानो ओंखाम बोथिसे संनानै लाबोदों आं। हाथाराब्लाबो ओंखाम खिनिखौ होलांनायनि सुबिदा खालामनानै होदो। नांगौब्ला सिङाव बिफाजों आंजोंल' सानैजोंल' हाबसिगोन जों। हरलाय जाग्राया। ओइ बांद्रायबाय नोंसिनिया। फैदो रायजोफोर, बिसोरखौ खाथि खालामना नाङा बिदि दाखालाम। नाङा बिदि खालाम नाङा। हामा। फैदो रायजोफोर, बिसोरखौ खाथि खालाम। जेबो गैया। Hey! Ada orang dari pihak. Hey! Nanti kasar bedi mundur. Hula kasih kamu. Lagau. Aida. Hogan. Bipa. Aida. Apa? Apa sekarang? Sekarang. Moncang bini kan kalang. Nunggu bima bisa kasih khusus nanti juga namo. Nang babaw dong bisa. Angkau medikal lang na hanaga. Nang mana dapat piyakip sa. Bipa, mama bungla ba nang
र' गोसोखौ दसे हमथा बिबारिया मानसि नागिरनो थांदों नोंखौ मेडिकेलाव लांनो नांलाया बिमा नांलाया आंनि सोलेरखौ बुजिखाबाय बिमा आंनि फिसाजोखौ लिंहर थांनायनि सिगां खेबसे नायलांनो लुबैदों आं नों सिरि थाथ'दो बिफा गोसोखौ मानो एसेबां लोरबां खालामदों नों थौदो आइ राजेना दे थांफासिगोन लोगोआव दे आफा सिखार नांलायला आइ सना नांलायला आंहा थांनांगौ सम जाबाय आफा बिदि बुङो मानसिया आं नोंखौ मेडिकेलसिम लाना थांगोन बिबारि आइ सना आं सोलिनो हानायनि गोहो गैला आइ सना नों दाखौ नों रैखा खालामनांगोन नों दाखौ गिनाय मानाय उदारसिखौसो बिसोर आफा आफा बिफा आफा बिफा गोबाव जाथारबाय गोथै स'आ गाज्रि जालांनो हागौ राजेन आदाया थानायाव थांदों माबा मोनसे खालामथारगोन बियो नै फैबाय माथो बिबारि आरो बाजै नोंसोर गोसोखौ हमथा मानसिखौ सेराव थानानै लोगो हमनो होनाय नङा होननानै बुंदों नङाब्ला गोथै सह'आव अरखौ होनो होनाय नङा खोनासं जोहोलाव नों सासे गेदेर मानसि जानांगोन आंखौ नायफिननांगोन बिमा आरो बिनानावखौबो aku di mana apa aku di mana ayah ini nonga मा खालामबाय थागौ गोख्रैलाबो जाथायाथ' जोबोद गाज्रि जाबायलै नानि नों दाखौ दिहुननो हानाया जारलासो जाबाय एमएलएब्लाबो
गासिबो खामानिया आंनाव थाजोबा नालाय। नों माबा मोनसे खालामथारदो सार आदाखौ दिहुननानै लाबोथारदो। र' नों गाबनाङा नानि मोनसे राहा दं नों जुदि राजिब्ला। नों बुंदोल' सार आदानि थाखाय आं जेखि जाया खामानिखौनो मावनो राजि। है बिदिब्ला आंनि रुमाव। सार औ असि सारा दङ ना? नों जिरायग्रोलाय। सार एमएलए रिन्दावा आदा जोहोलावनि सोमोन्दै माबाफोर सावरायदोंमोन नामा? जेबोथ' रायलायाखै। मा? आं असि सारजों सावरायगौमोन। आं नोंनो मा खोन्थाबावनो? असि एमएलए बिसोर सानैबो मानसिनि जादाव गोग्लैया। बिसोर जोबोद इनाय उदखारि मानसि। बिसोरखौ एसेबो फोथायजाया। नानि असिया दसे सिगांसो नोंदाखौ लानानै थांदों। जानो हागौ नोंदाखौ बिसोरो हे सिख्ला नों दाखौ दिहुननांगौब्ला नों आंजों उन्दुफाजाबनांगोन। सार माबायदि मुगैथाव खोथा बुंदों नोंथाङा? नों दानि खोथाखौ सान गथ'। आं दानो नों दाखौ दिहुनना लाबोना फैनो हायो। माखौ गिदों नों फाग्लि गथ'? आं रावनोबो खिथाया नङाना। नोंनि सेराव मोननैल' अपसन। आंजों उन्दुदो आरो बिदाखौ दिहुननानै लांदो। नैथियाव आंजों उन्दुआलासिनो थांदो आरो बिदानि आलायनायखौ नायदो। थां गथ'। आं थानायाव खिथाहरखाबाय नों दाखौ दिहुननानै लायदो। मा खालामखो आइ नों मा खालामखो? Pulau asar! Ada. मा सानदों नों? जोंजों थांफानो ना न'आव थांफिननो? आं न'आव थांलिया। गेम फंबाय थां बिसिनि न'खरसिम खौरां होनानै फै। मादै नोंस्रा फिसाला जोहोलावा आफादाव हाबबाय। माबाफोर बुंनांगौ दं नामा? इनाय अनागारिया बांद्रायबाय। इसे फिन होफिननायनिबो समा सफैबाय। हाबथों। रथलाय
नैबे लाइजामखौ जोहोलावनो है। आयै आयै सोर सोर फैदों? आयै आंसो जोहोलाव। मा? औ आयै। जोहोलाव? आयै सना फिथर, एसेबां गोबावनि उनावसो आंखौ गोसोखांबाय नों। आं नोंखौ गोसोखांलासो सानसेबो आगानसे बारहरफेराखै आयै। थासारिया मोजां नङिनि थाखायसो आं नोंनि खाथियाव फैनो हायाखै। अब्ला नों आंखौ गारनानै थांला दे जोहोलाव, हा? आयै बेफोरखौ जों सानैजों जयै हरसे रायलायबाय थागोन। आं जोबोर ओंखाम उखैदों। दंना गैला आयै? मानो गैया जानो दं। आं नों फैगोन होननानै सानफ्रामबो नोंनि थाखाय दोनखाबाय थायो। फै। बा बेसे समायना नुथाय। आइजोफ्रा मैगं थाइगं फानगासिनो दं आरो हौवाफ्रा जुवाजों गोदोफबनानै दं। लाबो बिसोरखौ। ओइ थौ थ' फाय थ' थौ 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 ओरै फै। ओरै मोखांजा हान्थुखराय लाइन लाइन था गासैबो। आखाइ खबो आं नोंसिनि थाखाय मानिनांगोन नोंसोरखौ। थ' थासा जा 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 ओइ जा साला जा ओरैबो दं जा। लाजियासै नोंसोर? नैबे सेंग्राफोरखौ नाय, न' बां गारनानै गावनि जिउखौ आखाइ मुथियाव लानानै मोनजाया मोनलोङा मानि थाखाय गावगार लानांगौ जाना फैदों? सोरनि थाखाय? नोंसोरनि थाखायनो। अब्ला नोंसोरबादि जोलैनि हांगारा बे हारियाव जोनोम मोननायनि थाखायनोथ' गुबुना जोंखौ नेवसिनो खाबु मोनदों, गादबनो बोलो मोनदों। दिनैनि बे समाव जोंहा मा दंजायो? साबेसे डक्टर दं, साबेसे इन्जिनियार दं, साबेसे अफिसार दं? गैया। आरो दंबाबो मा नैबे आसि बिजौजों सानगासे। आरो थागोनबो बोरै? नोंसोरबादि बिफाफ्रानो बेबादि जौ जुवाजों गोदोफबनानै थायोब्ला, नङा होमबा? मोजाङै गोसोआव ला, दिनैनिफ्राय आरो बेबादि मावबावब्ला माबादि साजा मोनगोन गाव गावनो साननानै नाय। थांदो नोंसोर। खार। आयै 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 फिसा, मानो फैलाबायदों? आर्मि मिलिटारि गिदिंगासिनो। बोरैबा लोगो मोननांगौबा मा जानांगौ जाखो? दागि आयै एसेबां जिंगासिनो नाङा। आदायालाय बहा थांदों? बिबो बहा थाङो बहा मायो जेबोखौनो उदिस मोनलिया जों। बिमा फिसा माबायदि जिउ बारहरदों इसोरासो मिन्थिगौ। सानबिलि
ओंखाम एसे दंब्ला बोननानै हरदो साननैसोआनो जाबाय ओंखाम मोनजायैया र' आं लाना फैनि आइ आदा फैब्ला आं फैनाय खौरांखौ हो आंखौ मोजां दं होनना खोन्था जागोन दे सम फैबाय था बिरदाव आं बुरिबाय नोंनि मोखां नुवालासे आं थैलांनो गोसो गैया बिरदाव बिब्दि दा बुङै नोंबादि हाजार बर' बिमानि मोदै हुगारनो जों बिदि हाबाखौ लादों बारा गोबाव सम गैलिया आइ आरोबाव साननैसोल' गोसोखौ हमथाथ'दो नोंसोरल' मोजाङै थाबाय था आंखौ निमाहा होदो सानबिलि बेबादि समावबो आं नोंजों थाफानो हायासै थांनो बिरदाव समा मोजां नङा आंनि फिसाखौ जोथोनै लाखि सानबिलि जों नोंखौ सोरगिदिं बेंखननानै दङ गोख्रै न'सिमफ्राय ओंखारबो आं 3सिम सानगोन जुदि ओंखारबोआब्ला फायार खालामनाय जागोन 1 2 आखाइ थिखां आं बुंदों आखाइ थिखां नङाबा गावनिसै आथगराय खा बेखौ खा जोहोलाव दालां आंनि फिसाखौ दागाबसै आइ नों जेबो जिंगासिनो नाङा आंनि सोलेराव हाजारखि सुथुरनि गुलि हाबथों अब्लाबो आंनि बिखायावसो उफ्लेना थैफैगोन बेवहाय आंखौ रावबो हमथानो हाया दादा अपनी बाहर ले जाओ आंहा बेजों गोबां हिसाब खिथाब खालामनांगौ दं गोजाननिफ्रायनो पजिसन लायलायबु जोहोलाव माथो बोरायथारबाय शाला सैमानि फिसा नों सासे सिख्लानि थाखाय आंनि जोलैखौ जोफ्रुदों आं दिनै पापा होनग्रा मोनासै सामफ्रामबो बिसिजों रायजानाय नाय नोङो नोंनि देहाखौ आं दिनै मा खालामो शाला सैमानि फिसा बड'लेण्ड लागाय द' लु 50-50 Aku nak segala balik lah.
बास बेखिनियावनो मेंबाय बेसेबां बुनो नों बर' जों बर' बे बाथ्राखौ माइनाव सेट खालामना ला आंनि जिउ जोबलांनो हागौ थेवबो नोंखौ आं दिनै हगारनायाव गैया असी साहब बे लामायाव आगान होबाय जेब्ला सानसेब्लाबो जों जेलनि ओंखाम जाखानांगोन नङाबा सोरखारनि गुलि बे बाथ्राखौ मिथिसेयावबो जों बे लामायाव आगान होदों अब्ला साननानै नाय हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा रोदा हाबनानै दङ थांनानै थानो गोसो दङब्ला पावारखौ मोजां खामानियाव बाहाय बर' ओनसोलनि मोनफ्रोमबो खना खनला जायगायाव सार्च खालाम जायखौनो सासपेक्ट मोनो बेखौनो इनकाउन्टार खालाम सासेबो सोद्रोमाया जाहाथे रैखा मोना अपारेशन अल आउट बे समाव मोनसे गिदिर खौरां नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों सरकारा दिनै BLF एबा बर' लिबारेशन फोर्सखौ अपारेशन खालामनो थाखाय थांखि लाबाय गोलाव बोसोर हमनानै BLF आफादा बिनाय आलादा रायजोनि सिमाङा दिनै फेलें जानायनि लामायाव चल साले बाहर निकल आं फरायसा जोलै सार आं फरायसा देखो इसको आं आलासिलै आं आलासि जानो फैदों आं आलासि बलांनो नागिरदों कम आजा साहब kita babar ni supaya ni kau harus supaya kita nangis Bukan aku makan Sar, bini nuang. Hey Buri, nोंसालाय बोरो? आं मिथिया फिसाफोर
थगायनो फैदों आइदै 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 आइयै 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 बापरे बाप उदैया बेलुन बायदि जानानै दं माथो Hey, हिन्जाव हौवाया न'आव फैयोब्ला सिरि सिरि खौरां हर आरो बेखौ सारेन्डार जानो थिन नङाब्ला नोंनि बे बेलुन बायदि उदैखौ जोबफ्रुजोबना होगोन आं रायजोफोर उग्रपतिनि न'खरखौ सोरबा हेफाजाब होयोब्ला मिथिखा नै आयै आं न'आव फैफिनाब्ला आंखौ हारिनि थाखाय जिउ बावबाय होननानै साननानै लादों लोगोफोर साना सोनाबनिफ्राय ओंखारथों दाउब'आ सोमलांथों नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा माब्लाबाबो बर' बिमानि मेगनाव मोदै गहोनो मोननाय नङा जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' बिमानि we want Bodoland we want Bodoland Semden! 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 नोंनि बे हारिनि थाखाय जिउ बावसोमनायखौ जों अराय सम गोसोखांबाय थागोन बिदाय जोहोलाव नोंनाव गुलि नांदों आं नायनि आं जेबो खस्थ' मोनाखै बिदि सम गैया सम लाया दे दसेनो जागोन
बिरसा नों बबेथिंजाय दं आं सानजानि गाहाय फारसे दं अके लोगोफोर नोंसोर सानजा फारसे आवगाय थां आं खबर बारायनि जोहोलाव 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 लाइनाव फै जोहोलाव खोनादों ना गामि सिबियारि ओइ जोंनि गामि सिबियारि ओइ जोंनि गामि फै जों बयबो जोंनि गामिनि मान फै जों बयबो जोंनि गामिनि मान लाखिनि फै थैनो थांनि ओइ जोंनि गामि सोमखोर दुब्लिजों आबुं गयबारिजों गोजानाव मिथिजानाय ओइ जोंनि गामि हादरनि थाखाय थैनो हानाय फै आरोबाव फै सनामुथि नों आंनि गोजान मानो थादों फै खाथियाव नोंखौ ना गुरनायावसो मोनबोदों जोङो आंनि सोंनायनि फिननाया बे नङा सनामुथि फै खाथियाव आंखौ दादां जोहोलाव आंखौ दादां नाथाय मानो आं आइजों लाग्रा जानायनि थाखायनो नों आंखौ मुगैबाय नामा नङा जोहोलाव आं खालाय जाबाय आंखौ बै गुन्दाफ्रा आंखौ जिनाहारि खालामनानै खालाय खालामजोब्बाय जोहोलाव आं मिथिगौ सनामुथि नाथाय आं नोंखौ माब्लाबाबो मुगैया निमाहा होदो आइ आं नोंनि सेराव सहैनो हानाय नंलिया आंखौ निमाहा होदो बयबो खोनासं गावखौ फोजोबना लानाया जेंनाखौ सुस्रांनायनि गुबै लामा नङा जेंना सोमजिग्राखौसो उल्थायै जेंनायाव खोख्लैनांगोन अब्लासो जेंनाया सुस्रांजागोन नोंसोरो रावबो बेबादि गोहो गोलोन्दा खामानिखौ सायख'नो मोननाय नङा राफोद जा जोहोलावफोर जोंहा गोबां खामानि मावलांनो गोनां दं आलादा रायजोनि सिमांखौ मोगथाव जाफुंनांगौब्ला जों बयबो गिनाय मेंग्लिनाय बानाय बेफोरबादि गाज्रि आखुनिफ्राय गोजान जानांगोन क्लियार यस सार मा नामलै बाबु नोंना आंनि मुङा जोहोलाव आं नोंनि मुंखौसो सोंदों बाबु आंनि मुङानोथ' जोहोलाव लाजिनाय आरो गिनाय बे मोननै खोथाखौ साननानै आङो
न'आव थांफिनासै सनामति नों हायोब्ला बे गथ'खौ लानानै गामियाव थांफिनदो गामियाव नोंनि बिमा आरो आंनि बिमा सानै बुरिया समजों दावहा नांगासिनो दं थाथ'दो बेहाय जाग्रा एसे दं जोहोलाव आंखौ नेनानै खस्थ' दाखालामसै थादो Yes. Bidosa, come in. Over. Bidosa, come in. Over. Hello, hello, come in. Oh, Bidosa. Nasa bawah dong. Semana sin batu dong. Okay, Bidosa. Ang tangasino. Over. Over and out. Sa, Bidosa ni bidia bina. Hey, lana tu. Hey, bola ni nangku. Bukan aku. Hey. आयै न'आव थांसिथुदो आं गिनाय मोनदों न'आव माबोरै थाहैनो बेहायनो थानांगोन आइ अब्ला सोरनावबा थाहैनोसै सोरनाव थाहैनो आर्मि पुलिसखौ गिनानै जोंखौ रावबो दोननोनो साहस जालिया Gumani rawu dagaw. Stop! जोलावसो एसेथ' सिगनेल हर जेबो नङा दे सेंग्राफोर नैबो एसे जाग्रा मुवा दं रानलायना जादो Hot, muna, bro, muna yang madong na nilai. Bro, harin jengbe naini berat jengbe, jiwa cekonta, thai di situ ni siang. Bidi dah kalam sir, bidi dah kalam, bidi dah kalam.
बिरदाव फंबाय बिरदाव बिरदाव आं नों बुंनाय बायदि हारिखौ हाजासे सिबिनो नाजाबाय नाथाय आं जाफुंजोबहोनो हायासै खेबसेथ' खाथियाव थांनानै नायनो होजायोमोन ना अरन फिसा जाबाय गोसोखौ अन्थायो आदाखौ लांबाय आयै पुलिसफोरा गावथारनानै आदाखौ लांबाय आयै पुलिसफोरा गावथारनानै दावहा फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय दावहा फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय बियो दिनै मुंख्लं जाबाय मुंख्लं जाबाय बियो दिनै मुंख्लं जाबाय मुंख्लं जाबाय आदाखौ लांबाय आयै फैदो आयै न'आव थांफिन दिनि फैदो आयै न'आव थांफिन दिनि फोथाराव गाबनानै आदाखौ
जों बबेयाव मोनफिनबावनो फोथाराव गाबनानै आदाखौ जों बबेयाव मोनफिनबावनो लोगोसे थांदोंमोन जोंजोंनो जोहोलावा बिदाय लालांबाय दावहारु लोगोफोरजों बिदाय लालांबाय दावहारु लोगोफोरजों बिदाय लालांबाय दावहारु लोगोफोरजों आदाखौ लांबाय आयै Sir, दै आदा हाग्रानि बायजोआव सोर सोर थाङामोन बारफु आरो बिग्राय बिसोरथ' बाक्सानिफ्राय रेसन लाबोगासिनो दङमोन आदा बिसोर सानैया बारफु हनै माथो जोंखौ पुलिसफोरा बेंफैजोब्बाय मा पुलिसफोरा बेंफैजोब्बाय बिग्राय हायोबा नोङो बे रेसनफोरखौ आरामनो लाना थांदो आं बाव मेनेज खालामसिगोन नङा नङा आं नोंखौ हारसिं गारनानै थांनो हाया अब्ला दा मा खालामनो जेबो खालामनो गोनां गैलिया जों हारिनि थाखायनो जिउ बावनोसै आरो हारिनि थाखाय जिउ बावनायाथ' खाफाल गोनांनिसो बाथ्रा नङा होमबा खोथायाथ' सैथो जय बर' हारिनि सासेल' मानसिया पुलिसफोरनो रिपर्ट होगासिनो आरो बेनो जाबाय एमएलए रिन्दावनि फंबाय अरगा जय बर' हारिनि आदा अरनखौ गावथार होनायाबो बेनोमोन आयै आयै सोर गाबज्रिखो सनामुथिनि राव बायदिसो खोनाबाय आं औ आयै आं सनामुथियानो आयै फिसा आंनि सना फिथर आयै थैबायसो सानबायमोन आं नोंखौ आयै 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 दागाबसै आयै खाफानि लिरनायखौ रावबो खोमोरनो हाया आयै आयै नोंना फिसौलाया जोहोलाव आबै बुं आबै आबौ सना आरोबाव खनसे बुंबावलाय आबौ आबै
आबो सना देरगोमालायथारबाय नोङो सानबिलि गासैबो सिलिंखार जाजोब्बाय बेनाव गासैबो थेर बेथेर जाजोब्बाय बेवाइफोरखौबो पुलिसफ्रा गावथारना लांबाय जागोन सानबिलि जोंनि गथ'आ देरथारबाय नङासै बेनोथ' बेनाव बे साननैसोआवनो जोनोम जागोन नाथाय बहा जोनोम जागोन आर्मि पुलिसफोरनि गाग्लोबनायाव सानसेबो न'आव थानो हाया जाबाय गामिनि मानसिफ्राबो पुलिसफोरखौ गिनानै जोंखौ न'आवनो थानो होलिया अब्ला बहाथो हर बारहोगासिनो दं नोंसोर आरो बहा थाबावनो बिरदाव सोरनिबा औवा सिङाव सोरनिबा बारि खनायाव बिदिनो बिमा बुरैजों आंजों जिउ बारहोगासिनो दं जों नों हायोबा आखाइ दिखांनो बिरदाव आइनि थाखाय आंनि थाखाय जोंनि जोनोम जानो गोनां फिसानि थाखाय बिदि दा बुं सानबिलि आफादाव जोंनि न'खर बायदि दुखु जोंहाल' गैया गोबां दं जोहोलावनि जिउ जारिमिना जोंनि न'खरनिख्रुइबो बेसेबा बिखा खामथावसिन थेवबो बियो जेनाखै जोङो नांथाब नाजागासिनो जोंनि इयुन जोलैनि थाखाय जोंनि जानो गोनां फिसानि थाखाय नों माब्लाबाबो गोसो बायग्लिना सानबिलि नों सासे बर' आइजोसो नों माब्लाबाबो थासारिजों जेननो नाङा बाजै थांनांसिगोन जाग्रा एसे लाबोदों राननानै जादो गेम्बु बाइक गंसे रेडि खालाम मोजां बेखौब्रा आंखौ बहाला नायदों नोंसोर आंखौ बेयाव मा लाबोदों आं मा दाय मावदों मा दाय मावदों बे माखासे गोसोखां खाम्फाखौ नुदों ना नोङो मा नुखो नों बायदि एसेबां मैला गोसोनि मानसिया बर' बिमानि गोरबोआव माबोरै जोनोम मोनखो नोंसोर बायदि फोथाय खेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफ्रा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों निमाहा होदो आंखौ निमाहा गोसोआथ' जायो नोंखौ दानो
आंखौ खोनासं बे माखासे सुबुंफ्रानो जाहैबाय जोंनि बर' हारिनि गुबै जोहोलावफोर नोंनि फिसानि हारिनि बयबो बर' फिसाफोरनि गोजोनखौ हास्थायनानै बिसोर गावसिनि जिउखौ बावसोमदोंमोन नाथाय नोंसोर बायदि सुबुङानो जोंनि सिमाङाव दै लुगासिनो दङ बर' जानानै बर'खौनो सुथुरजों लोगो नांनानै गावथारहोगासिनो दङ आं गावसै जोहोलाव निमाहा आंखौ निमाहा होदो आंहा बिसि फिसा दं बे खेबसेनि थाखाय आंखौ निमाहा होदो निमाहा बै गावथारो जानाय जोहोलावफ्रा न'खर गैयामोन मा बिसोरहा बिमा बिफा गैयामोन बिसोरहा बिसि फिसा गैयामोन साला नोंसोर बायदि मानसिया पावार मोननायनि थाखायनोथ' हारिया जेब्लायबो फासयनानै दं गोसो जायोब्ला नोंसोर बायदिया हारिखौ गाबोननो जोंखांहोनो हायो जों दिनै आलादा रायजो बिदों न' बां गारनानै बिमा बिफा बिसि फिसा गथ' गथाय नागारनानै इसोरनि अननायाव माब्लाबा जोंनि सिमाङा जाफुङोब्ला राजाया सोर जागोन नोंसोर बायदियानो जागोन बै न' सिङाव हाबसोना थानाय गिदिर गोलाव गोरों गोराफ्रानो रायजो सालायगोन आरो जों बायदियालाय मा लामानि बिबायारि जाना थागोन नङा होमबा जाथों लामानि बिबायारि जानायाव जोंहा जेबो आपत्ति गैया नाथाय जोंनि सिमां आलादा रायजो बर'लेण्डआल' जाफुंनांगौ आंखौ निमाहा होदो आं माब्लाबाबो सानाखैमोन नोंसोरनि साननाया दि एसेबां गोथौ होननानै नोंसोरनि जाथिनि थाखाय एसेबां बावसोमबाय आं माब्लाबाबो मोनदाङाखैमोन मिथिस्लाबैयाव आं मोनसे गिदिर गोरोन्थि मावफ्लांबावबाय नोंसिनि सोद्रोमाफोरा जे जायगायाव केम्प लुनानै थादोंमोन आं बेखौ पुलिसनो इनफर्म होफ्लांबावबाय boys, come on! Skak!
बेदसा नोंनि आखायाव गुलि नांदों जेबो नङा इट्स अके साला सैमाफोर थाखोमा गुलि गावनो फैदों Change the position! बेलाव बे समाव जिरायनो थानायनि सम नङा बे सोद्रोमा माखासेखौ रैखा खालामथारनांगोन मोनफ्रोमबो जिल्लानि खामानिदारफोरखौ गाव गावनि ग्रुपखौ सेफ जायगायाव लानो थाखाय बिथोन हर जागोन नाथाय दा मा खालामनो साहाजोंसो दावखोबानो इन्टारनेसनेल बर्डार मोनगोन आरो बिसोर बर्डार एरियायाव फायरिं खालामनो हानाय नङा बे सोद्रोमा माखासेखौ लाना थांदो नाथाय नों आंहा एसे मावनो गोनां दंबावो नङा बे माब्लाबा बिदि जाया आं नोंखौ हारसिं बिदि गालाङा बे दाव आंनि लोगो नोंहा आंनि सायाव जुदि फोथायनाय दङब्ला आं जा बुंदों बेखौल' मावदो अन्नानै प्लिज जोहोलाव नोंथ' माब्लाबाबो आंनि खोथा खोनासंफेरखाया बे दाव मानो बिदि गोसो सिफायो नों नाय बे दाव आंनि उनाव हानजाखौ दैदेननांगौआ नोंनि सायावनो थागोन हारिखौ सिबिनो समाय लाबाय जेब्ला जों जिउ जोबजासिम सिबिलांनोसै देरहानाया उननि खोथासै जोंनि मावनांगौ जों मावलांबाय थानोसै नाथाय जोंल' मानो जोहोलाव बै गिदिर गोलाव राजखान्थिगिरिफ्रा हारिनि थाखाय खामानि मावनो गोनां गैला नामा गिदिर गोलावफ्रा जुदि हारिनि थाखाय खामानि मावनायमोनब्ला बेबायदि जों आइजो हमनानै सैमा अमाफोरबायदि गावथाजानाय सम फैनाय नङामोन थेवब्लाबो आंहा मोनसे फोथायनाय दङ बिसोरबो सानसे हारिनि खामानि मावनो थाखाय लैहोर ओंखारबोगोन मानोना थासारियानो बिसोरखौ थिनगोन उननि समखौ नेबाय थानानै जाला जोहोलाव बेनो थि सम थानायावनो मोननांगौनि मोन्थाइखौ बिख'नानै लानो रोङाब्ला हारिया सेवहांगार जालांखांनायनि उनावसो लैहोर फैयोब्ला मा जानो रायजोफोराबो मावनो गोनां दं जोंनि थांखियाव जों सहैनोब्ला जोंल' नङा राजखान्थिगिरिल' नङा रायजो राजानिबो गोबां हेफाजाब नांगोन आइजों दोननानै नङा गावबा गावनि गथ'फोरखौ उन जोलैफोरखौ मोजां सोलोंथाइ होनानैसो आरो मोजां राजखान्थिगिरि सायख'नानैसो थांनांसिगोन सार थांदो बे दाव आंनि सायाव फोथायनाय लाखि थांदो
रोजा रोजा दावहारुफोर जिउ बावबायो आयै रिंखांफैयो बिसोरनि राव बुंलांनाय बायदि बोसोर जोहोलाव Ayah, kamu dah mana? Hazar ke sudur ni gula besar lira waktu. Abla bang ni pikir se. Ople nak terus janda ni. Hey. Ople. Jangan.